Kalamna escape lu này. Bây thả mà đã làm lại. Để. mà bao thằng nó không bắt thả sang nào. Everyone, welcome to onnanwi vlog. जोङो दायो belacni एसे थाबायग्लांनोसै आरोना गाइस लामायावहाय गामिनि लामायावनो आरोना गाइस लोगोफोर लोगो दं आंजों सानै नै बै जोङो थांसै आरोना जों दे होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस जोङो दायो थाबायगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय जोङो बै दालांसिम थांगोन आरोना जायगाया मोजां आरोना बेरायनो आरोना ओरैजाय दुब्लिबारि जों गामिनि आरोना जायगाया एकदम बालन्दाफोर दङ नै सानै लन्दा गोजा ओरै थाङो बङाइगाव बिजिनि ओरैजाय फैबाय आमथिखा गाइस गथ'फ्रा ओरै बैहाय लबार बागान आरोना लबार बागान दङ बेहाय स्कुल दं आरोना नुदासै नै नैबे सेम्पिटार स्कुल आरोना नैबे थांसै जुम होननानै होनो नै ब्लार जाबायलै नैबे सेम्पिटार स्कुल आरोना इंलिश मिडियाम जों ओरै फैदों न' दंजोबो आरोना गाइस ओमफ्राय नैबे लबार बागान गयबो गायदों आरोना नै गय दंदेरो ओरैजाय थाङो ओरै बिजनिबो थाङो ओमफ्राय बङाइबो थांजायो आरोना माने ओजोंहाय लामा गाज्रिखाय ओरै बांसिन खारो आरोना गारिफ्रा अट'फ्रा पेसेन्जार गारिफ्रा आरोना गाइस नै बिसोरना आरोना दा बङाइगावनिबो फैजोब्बाय आरोना बिसोर गाइस बिसोर दा गावबागाव एम्बुलेन्स फैबाय आरोना गाइस माने गाइस एम्बुलेन्स फैबा बिसोर बियो खुगा फांथेयो आरोना आंबो मोनामजानो हायाखै आरोना माने अनेक लोमजानायनि मानायनि अनेक पेसेन्ट लाङो आरोना बिनि बारहावाया एसे सौ फैनाय जों थांनो एसे गन्द'आ एसे बेलेग जालाङो आरोना गाइस नै नैबे दुब्लि आरोना दुब्लि आरोना नैबे फुरा गासै तुरमुस गायदोंमोन नैबेहाय ओमफ्राय दा माबा होफिनबाय आरोना वाटारमेलन गायदोंमोन आरोना ओमफ्राय दा खोफिनजोब्बाय आरोना गाइस दालाङा मोनथामसै आरोना जों जिरायग्राया आरोना सानफ्रामबो जों जिरायो आरोना मर्निं वाक इभिनिं वाक खालामनो जों जिरायो आरोना फाइनालि लायबो नामा दालाङा बेनो आरोना गाइस नै दालाङा जि मोजां आरोना थान्दा दै बोहैलाङो नै ओरै दै बोहैलांबाय आरोना गाइस ओरैनो नैबे दुब्लि गोजा आरोना गाइस दुब्लि गोजा आरोना लामा सिदा फट'फोर लानो मोजां आरोना नैबे लामायाव गिबिल' नुखायो नै गुसेनो गुवार जाबोनाय आरोना गाइस बेखौ माबायदि नुदों नोंसोरो नैबे बिजौआ माने मेप बायदि नुनो नागिरो आरोना नैबे बिजौखौ ओरैहाय नै मेप बायदि नुनो नागिरो बिरग्लाब फैथारदों फोरोङो नायसै नों माथो आयौ गस्लाया मोजांलैना बरियालै गस्लाया इउटुबार सानैखौ लोगो मोनदों नै जोंना मिनियाजों ओमफ्राय escape lu नै ओमफ्राय थाङा मा दाम नालाय दे माबायाव थांदोंमोन फंबा थारसाङाव आच्छा माने इउटुब चेनेल दं आरोना सानैनाबो आं साहा दखान होनोसै ना बेखौ लादों आरो दे होमबा